Guys, welcome back to my YouTube channel. So guys, दिनै video आं दामोन देखायनो लांनो नागिरदों जोंनि आदैनि मोननानै थांनो आरो जों आलासि नै बे बेलेग न' ओमफ्राय बे नै बिस्रानि न' आरो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो आरो लाइक साबस्क्राइब खालामनो बावगारनाङा आरो गाइस नोंथांमोनहा जोंनि बे भिडिअखौ साबस्क्राइब शेयार कमेन्ट खालाम गावनि फिसा फिसा क्यूटखौ दाखायजा आरो नोंथांमोनहा गावनि बिमा बिफाखौ अनोबा आं बायदि लाइक साबस्क्राइब खालामना थांगोन आरो बा रायलायनो जों मोनफैबाय सगासमोन नै आनैमोनहानि इन्दि जि नै गाइसमोन नै गाइसमोन नोंथांमोननोबो बिदिनो इन्दि जि नांगौबा नोंथांमोना जों कमेन्ट हरनो हागोन नै कमेन्ट हरनानै लाइक साबस्क्राइब खालामना होदो बिदिबा जों मिथिगोन ना नोंथांमोन नांगौ ना नाङा आरो गाइसमोन लाइक साबस्क्राइब खालामना होदो आरो गाइसमोन जों नै दिनै आलासि जानो सफैबाय आरो गाइसमोन जोंहा आबैया मा ओंख्रि संदों जोंनि थाखाय अमा बेदर संदों नायलांसै नै गाइसमोन जोंहा आबैया मा बनायदों जेबो नङा बियो माबासो आंहा ओंखाम उखैनायाव जानो नै गाइसमोन जोंहा आबैया मा बनायदों खिथासै सिनाया मालपवा आरो गाइसमोन मालपवानो आबैया संनो रोङाथाय रोंगोदां आरो गाइसमोन स' बेसेबांखिनियानो आंनि भिडिअ थाबाय बाय बाय टाटा नमस्कार